नांथाबना थाबाय जेनेबा बर'नि कालसार हिसाबै जों नांथाबना थाबाय दा दिनै बे हारिमु आफादा बर'नि कालसारखौ फोजौनो थाखाय बा मोजाङै जेनेबा जोंनि बर'नि हारिमुखौ फोजौलांनो थाखाय गोबां थांखि लादों आरोखि बे थांखिफोरखौ मोननो थाखायनो जों दिनै माने गोसो मोदोम जिउ होनानै दिनै गोदान फैगोन गभर्नमेन्टआव माने सापर्ट होनानै बिसोर गोदान गभर्नमेन्ट फैयोब्ला बेखौ माने जोङो मावगोन आरोखि गैयाखौ बोरै बिदि बुंलाबायखो जेनेबा लेखाखौ नुदोंना नुवाखै जानला मोनला गैया होननानै बुंबाथ' जानाय नङा आरो जेनेबा नोङो दा मावनोनो मोनाखै सरकारानो फैयाखै बोरै मावनो जेबो गैया मावनो मोनाबा बोरै जेबो गैया होननानै बुंबाय थाबा बोरै जानो बेथ' जाथावा आंनि मथेबा आरोखि सिटनि गेजेराव मोनसे सिटआव देरहानानै सरकार दागोन बायदि होननानै सारा सानो आंथ' दा बर्थमान माने बिदिनो गिदिंफागासिनो दं नालाय हारिमु हिसाबै माने इउपिपिएल पार्टिजोंनो जोङो केम्पिंफ्राव ओंखारगासिनो दङ जोङो बिदिनो गोबां डिस्ट्रिक्टफ्राव थांनानै नुफाबाय माने मानसिफोरनि जेबादि माने लोब ओंखारनाय सापर्टार ओंखारनाय बेखौ नायोब्ला माने मोनफ्रोमबो माने समस्थिफ्राव माने गोबां माने देरहागोनखौ नुहुरखानाय आरोखि माने बे गभर्नमेन्टआ जेरैखिजाया जागोनखौ जों नुहुरखाबाय आरोखि अनुमानावथ' नोङो 28-29थासोआ जागोन आरोखि औ बे एकदम इजिथार 28-29आ दे